Này brownie này lại. Ayo, oरै थांनानै ओरै सोरखिलायो. बोसोराव खनसे फिथा जायो नालाय जोंहा. ओमफ्राय दिनै क्रिसमास फोर. Happy Christmas बयनिसिमबो. Merry Christmas. हालदै बाथोन देनायनि मज्जा. ओइ ब्रनि. होबावा बिबो नांगौबा सोलागोन नायलाय. गैला नोङो मोनजाला जाबाय मालाय. जानो गोसो गैयाबाबो जाबाय आरो दराया. हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो अनसायगोन आरो जोबजासिम नायलांगोन लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय नै नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो जोबजासिम आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामना होदो लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै मा संगोन भाजा लाब्रा बाथोन गासिबो संगोन नैबे बाथोन नैबे भाजा लाब्रा संगासिनो माइरं सोमबाय फिथा जानोसै माइ गोरलैजों बोसोरनि दा देनोसै आरामनो बिथिंजाय नारिखल देगासिनो नारिखलबो होनोसै फिथाया उवालबो सुबाय दिनै फिथा देनोसै आं ओंखाम जाखांनानै गय जादों आयु नायलाय मबाइलाव आखाइखौ हालदै बाथोन देनायनि मज्जा फिथा देनायनि माइरंनि दै सरग'नो नागिरदों जोंहा माइ गोरलैनि फिथा जानो मा फिथा होनोमोनलाय बिदिखौ लोगोफोर मा फिथा होनो दुमालु फिथा लावदुम फिथा दुमालु फिथा लावदुम जाबा मोसौनो दुमालु जायो मागो नै आखायाबो हालदै बाथोन देनायनिया मा फिथा होनो बेखौहाय थिंख्लि फिथा ना थिंख्लि फिथा आंनि माइसे बुरजा जाखो थिगसे मोनजाखासिगोन नामा रनियाबो नेगासिनो फिथा जानो बाउन्डारिखौ सिमाखौ बारलायबावासो जोंना ब्रनिया हनै आथिं थोंनैया बारदो नायदावनानै फैनांबाय मा खबर नोंखौ नायाखै आंखौ सिनायदों ने साबाजों जानोबा फैदो लोगोफोर जानोबा फैदो नै बुरजा जाखाथारबाय बे भिडिअआ जाखांनानै आपल'ड जागोन आरो जाखांबायसो आपल'ड जागोन आं दैखौ गारहैग्रोनोसै फाखन जाला सानद्रियाव लखबनोसै नै बेवहायबा थाबसिन सरग'गोन नालाय दैया बेखायनो लखबनानै बेयाव दै सरग'होनोसै मोजां सुखानोसै सानद्रिया नै बिदि खालामनांगौसो नै बेसे बुरजा जाखो दै सरग'थोंसै दै सरग'खांबाथाय देनोसै दाहाय नै आंना लानजायानो उन खारफाबाय थाथारो अबाव थांनो थाङाबा थांलायलायबावासोहाय ओमफ्राय नेबाय थायो मा नांथादों नोंनाव मा नांथादों नांथागासिनो बेनाव मा नांथादों बाबथाबनानै थाखायो जिरायबावबाय नै ब्रनि ओरैसो गाबज्रिदों ब्रनि नै ओरैसो बाय बाय खारबायल' बाय बाय नै बिथिंजाय सिबिं फोरानदों लोगोफोर फिथा जागोनसै नालाय सिबिं नांगौना फिथायाव बेखायनो एसे रानबायानो फुङावनो फोराननाय जाफुंसार
दा फुंजा टिउसन टाइम अन देलायबाय नै टिउसन लाखांनानै फाला फाला देनोसै आइजों आंजों आं देग्रोबाय दा एसे ओमफ्राय दा आइया देथोंसैलाय देनायावनो मोनाबाय नै लोगोफोर माइरंआबो एसे बुरजा सोमजादों नालाय आरो गाहेनाबो मोनसेल' नै फाला फालासो देनांगौ बेखायनो मोनालायबाय बेनो लास्ट एसेबां बुरजा ओंखारखाबाय फालिखानाय नारेंखल एवबाय नै फिथायाव होनो सिबिङा मोदोमफ्रुलायदों सिबिंबो देखानानै लाबाय जाबाय नै फ्राय जाबायानो नै दायो सान्द्रियाव बिदि खालामबाय बेखौ दहायो दै होनानै नानानै दोनखाबायमोन आइया ओमफ्राय आं नानाय समाव खेबनो रोङासै आरो बावनानै थालायलांबाय ओमफ्राय दा दै नांबाय नालाय लाद्रा जाबाय बेखौ सान्द्रियाव बेबायदि खालामबाय नै दा बेबायदि जाबाय आरो बेखौ दा फिथा बानायनोसैल' दासो सिला सिबदों नै आंहा लोगोफोर सानजौलायथारबाय एकदमबारे सान्दुं नांगौलायबाय आरो सिलायाव ओमफ्राय दरायाबो नै जेजों सिबो बेजोंल' आवगाय जिरायथेनानै थायो उन्दुथेनानै थायो नै लोगोफोर बिबाराबो जोंना मायाबा बारग्लांहांबाय नै वाव मोनबेसे फिथा बानायखो बे गुफुरखौ आं बानायदों गुफुरखौ नों बानायदों आंनो बानायगासिनो मोनबाय सिलिंसो बानायनाय बन्द' खालामसै खालामा आंहालाय आं जानोखौ साइज एवगोन ना नै बेसेबां एवखांबाय नैबेहा माथो बोरैबा नारेंखल दंफैलायो ना गिसि नारेंखल सिबिं खाला बानायगोन आं दुगाबोजोबो ओमफ्रायो मा होनो नारेंखल सिबिं नै बेयो मोनबाय जा मोजां थाबथालायो मोनसे बानायबावनोसै ओमफ्राय नारेंखलजों सिबिं लागायनानै बानायगोन नै बेबो मोनबाय मावजि दाजासै मा दाजा आंनिखौ फिथा जानोसै नै लाल सालाबाय नायनोसै आं बानायनाया गोथाव जादोंना जायाखै नैबे सिबिं दुफुजों बानायफिननायमोन नारेंखला जानायनि सिगां दरा एसे जादो एसे जानो जादा सोलाबाबो जायो सोलाबायला दरा नै ब्रनिया जाबाय सोलाबाय खनसे गुड गोथाव जादों न'आव बानायनानै जानो हागोन लोगोफोर बेबायदिनो ओमफ्राय
सिबिङानो एसे संख्रि खारा जामारदों नै ब्रनिया नायलाय आयौ ओरै थांनानै ओरै सोरखिलायो ब्रनि बोसोराव खनसे फिथा जायो नालाय जोंहा ओंखायनोथ' फिथा बानायनानै जाबाय मागोनि सिगां ओमफ्राय दिनै ख्रिस्टमास हेपि ख्रिस्टमास बयनिसिमबो मेरि ख्रिस्टमास दराजों ब्रनिया आं फिथा जानो नेगासिनो जायाबो गावस्रा दरा होनबा सासेयाबो नाहरखायो ब्रनि होनबा खोनासङा दरा नामखौ सोलायदो दगेश्वरी जोंनिया नामा इदि जासिगोन पसंद नहीं आया उसको दगेश्वरी सान्दुं सायदों दराया सान्दुं सायदों अननाय नांगौ बेनो ओमफ्राय सासेयाबो मेगन सानानै खारबोबाय नै सासेखौ मोनबा सासेया मेगन सायो सासेखौ मोनबा सासेया मेगन सायो नायलाय सोर सासेखौ अननांगौ आंलाय बोरै जानांगौ नोंसोरजोंलाय मेगन सारुरुथार होनलायदों नाय आंना एजेलिया गावलांबाय नै ब्रनिया बिस्कुटखौ माबायदि लानानै जायो जोंना हनै आखाइ फारनैजों हमलायलायबावोसो मालाय दराया नायख्रेंनानै सायो दराया बिस्किटखौ जायाखै आरोना हनै दरानि बिस्किटआ ओमफ्राय ब्रनिया बेखौ लुबैदों बाट दराखौ गियोना बियो बेखायनो बेबायदि नायगासिनो नायलाय दरा नोंनि बिस्किटखौ ब्रनिनो हरदो ओइ ब्रनि होबावा बिबो नांगौबा सोलागोन नायलाय गैला नोङो मोनजाला मालाय जाबाय जाबाय मालाय आयै सालाय सोलास्लिमलायबाय बेसोरा गैला नोङो मोनजाला जाबाय मालाय जानो गोसो गैयाबाबो जाबाय आरो दराया गैला नोंनो गैला होआसै दराया सासेया सिबा सासेयाबो सेखायो ब्रनि दरा आव ब्रनि इउ भिडिअ खेबनायखौ मिथियोथ' जोंहा मा नुदों जिरायनो थिन दराखौ जिरायलाय जिरायखायो थिनबानो जायगासेबो नामा आंनिखौ होननाय जाबाय नोंनिया मा नुदों दराया मा नुदों उदैयाव खुरबा मोजां मोनो दराया दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिबा दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय बाय